पेरेलाइज जानानै खै बोसोर जाखो 3 बोसोर जाबाय 3 बोसोर जाबाय ओमफ्राय दायो फाहामथाय लायाखै नामा फाहामथाय माने दा थाखा फैसा गैया नांनाया बिराद अभाब आंहा दा मा बुंगोन दा बे समाव जुदि जोंनि बे बिटिआर निफ्राय प्रमद बर' सार एसे खहाय मोनोबा बिराद आं धन्यबाद जागोन आङो जुदि आंनो एसे अनसुंथाइ हरोबा आं बिराद अननाय मोनगोन आं आवगाय आङो एक्स-हाबसोमोन जेल जानाय दाबो दङ आंनियाव जेलबो जाबाय गबिन्द बसुमतारीजों दंमोन माने पेरालाइज जानाय समाव नायदोंमोन गुवाहाटी बे नारायण हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय एसे अनसुंथाइ मोनोबा बिराद मोजां আপোনাৰ স্বামী হয় হয় কিমান বছৰ হ'ল এনেকুৱা 3 বছৰ পুৰা হ'ল 3 বছৰ হ'ল 3 বছৰ পুৰা হ'ল উচ্চ চিকিৎসাৰ কাৰণে তেওঁ কতো নিয়া নাই কতো নিছিলো কিন্তু এটা আৰু নিবা টকা পইচা নাই কি কৰি চাম উপায় নাই উপায় নহয় থলত এতিয়া মানে এনেকুৱা অৱস্থাত পৰি আছো খোজ কাঢ়িব নোৱাৰে খোজ কাঢ়িব একেবাৰে নোৱাৰে ইয়াতে পায়খানা ইয়াতে পেচাব ইয়াতে খাৱা ইয়াতে মানে ময়ো বেমাৰী মোৰো কষ্ট এটা গাড়ী এখন পালে মানে অলপ বেমাৰটো মানে ভাল আছিল আৰু এতিয়া প্ৰমোদ বড়ো ছাৰে যদি কিবা অলপ হেল্প কৰে ছাৰে যদি অলপ হেল্প কৰে ভাল পালো হয় বিশ্বজিৎ ছাৰে যদি আমাক অলপ হেল্প কৰে তাকে অনুৰোধ কৰিছো मा बुंगोन नोङो दा मा लुबैदों नोङो आंनो दिनै अनसुंथाइ एसे आरो बिकलांगनि गारि गंसे नांगौ आरो आंहा बिसेसआरिनो प्रमदानो होयो सोर होयो जोंनि अनसुंथाइ गासैबो बर'आनो जाहाथे बिदि आंनो जुदि अनसुंथाइ होनो हायोबा आं एसे सोलिफोरनो दा एसेबो थाबायनो हाया थाबायनो हालिया सिगां थाबायनो हादोंमोन आं एसे हालिया दा बिसनानिफ्राय थांलिया आरो